खुलुमबाय बड'लेण्ड साप्तेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साप्तेटआव दङ दिनै 1 जानुवारिनिफ्राय बेसेन नाङै रिलायेन्स जिअ'नि सार्भिस। फिन खेब रिलायेन्स जिअ'आ होगोन बेसेन नाङै सार्भिस। दिनै 1 जानुवारिनिफ्राय बेसेन नाङै फन खालामनो हागोन रिलायेन्स जिअ'निफ्राय। जिअ' साबस्क्राइबार बाहायगिरिफ्रा दिनैनिफ्राय फ्रि भइस कल मोननो हागोन। मैया बृहस्पतिबारखालि रिलायेन्स जिअ'आ बे खोथाखौ मिथिहोयो। रिलायेन्स जिअ' बिबानगिरिया मिथिहोनाय बादिब्ला अफ-नेट डमेस्टिक भइस कल्स आबुङै बेसेन नाङै होनाय जागोन। ओंथिया जादों आइइउसिनि सार्भिसा जोबनायनि उनाव बे कलफोरखौ फ्रि होनाय जागोन। नैथियाव दङ गुवाहाटीनि लाचित नगराव गिख्रंथाव अर। गुवाहाटी नोगोरमानि लाचित नगराव मोनसे दुखुनांथाव जाथाय। गुवाहाटी लाचित नगराव थानाय गंगा बर'नि न'आव गिख्रंथाव अर खामो। बेनि उनावनो बे अरनि अरखिया साखाथियाव थानाय न'फोरावबो गोसारलाङो। बे अर खामनायाव गेस सिलिन्डारफ्रा बेरफ्रुनानै अराव खामग्लियो होननानै मिथिनो मोननाय जादों आरो दासिमबो रावबो सुबुंनि जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै। थामथियाव दङ जमदर आरो पिपसु पिकनिक स्पटखौ बन्द खालामनाय जाबाय। क'क्राझार जिल्लायाव थानाय जमदर आरो पिपसु पिकनिक स्पटखौ हाग्रा बिफाना बन्द खालामना होदों होनना फोसावदों। कसुगाव सेन्ट्रेल रेंज फरेस्ट अफिसनि आइसि प्रान्जल तालुकदार बिथाङा फोरमायनाय बादिब्ला पिकनिक स्पटआव फैनाय सुबुंफोरा हाग्राखौ मैला खालामनायनि थाखाय बन्द खालामनाय जादों। आबहावा आरो हाग्रा रैखाथिखौ नोजोर लाखिनानै हाग्रा बिफाना बे थांखिखौ लादों होननानै फोरमायो। लोगोसे पिकनिकआव थांनाय सुबुंफोरा गोसा मिउजिक दामनायाव हाग्रानि जिब जुनारनि सरासनस्रा थांलाय फैलायाव हेंथा सोमजियो। बेजों लोगोसे बर्डार नेम सिफायनानै गनायथि गैयाजासे भारत भुटाननि सिमना बारनानै भुटानाव हाबदोंमोन, जायनि थाखाय नसुंसे हादर भुटानजों सिमनानि एना एनि सोमजिनो हागौ। ब्रैथियाव दङ खैराबारियाव एसएससिनि प्रडाक्शना बर' एलबाम बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगावनि खैराबारियाव गांसे हाल खदाल मुंनि बर' एलबाम बेखेवदों। खैराबारिनि एसएससिनि प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय गोदान मेथाइनि बे भिडिअ एलबामखौ बेखेवो फेरगाव जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि आफादगिरि थामहिनबा सावथुन प्रडिउसार डाइरेक्टर लकेश्वर बसुमतारिया। मख'नो गोनां दि बे भिडिअ एलबामाव फावखुंगुर नेरसोन बसुमतारि आरो फावखुंग्रि मनालिसा हाज'वारिया फाव खालामो। बाथियाव दङ बोसोरनि जोबथा सानाव आयेन बेरेखायै दोनखोमानाय हाथियार बोखांदों। मैया बिटिआर हालामनि सदर थावनि क'क्राझार जिल्लायाव आयेन बेरेखायै दोनखोमानाय हाथियार बोखांदों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय हाग्रा ओनसोलनिफ्राय क'क्राझार पुलिसा मोनसे इसिङारि सोलोंनि बिथा संदाननानै आयेन बेरेखायै दोनखोमानाय हाथियारफोरखौ बोखांनो हायो। क'क्राझार जिल्लानि उफुरा पुलिस बिबानगिरि मुकुन्द राभानि दैदेननाय पुलिसनि हान्जाया बे जाफुंसार खामानिखौ मावफुंनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।